मा लिरदों फरायसाफोर? हि माने बियो हि माने बियो ओइ बियो रियानि बिफा नङाना ओइ बियो आबादारि नङाना ओइ बियो मंगलियाव साख्रि मावोमोन नामा जेब्ला जों हौवा मानसिखौ थांखिनानै माबा मोनसे बाथ्राखौ बुङो ओइ बियो दखन रियानिसो बिफा औ बियो सासे फोरोंगिरि बेबायदि जेब्ला जों हौवा मानसिखौ जोङो थांखिनानै बुङो अब्ला जों बबेखौ बाहायो हि माने बियो No one come here come दे बुंलाय नमना हौवासा ना हिनजावसा हौवासाखौ इंलिसाव मा बुङो हिनजावसाखौ मा बुङो बिदिब्ला बे बय ना गार्ल बिदिब्ला आं जुदि बेखौ बुङो रिया बियो मोजां गथ'ना होननानै बुंनायाव बियो मोजां गथ'ना होननानै बुंनायावहा नोंसोरो हि बाहायगोन ना सि बाहायगोन मा बाहायगोन मानोना बियो मा गथ' हौवा गथ' बिदिब्ला हौवा गथ'आनो जा हौवा बोरायानो जा हौवा सेंग्रायानो जा बिसोरखौ जों थांखिना बुंनायाव माखौ बाहायो ओइ बियो मोजां गथ' he is a good boy ओइ बियो मोजां गथ' नङा he is not a good boy बियो मोजां गथ' नङा he is not a good boy बेबायदि बिदिब्ला जोङो हिखौ बाहायो दे बिदिब्ला बेयाव मा लिरदों बुंनाय He is a teacher टिचार नङा टिचार he is a teacher नों टिचार नामा बेयो टिचार नङा he is a student or he is a boy बिदिब्ला आंसो टिचार नङा होनबा I am a teacher जेब्ला आं गावखौनो बुंना लायो अब्ला मा जागोन he is a teacher नंलिया मा जासिगोन I am a teacher नाथाय टिचारा जुदि गोजानाव दङबा नोंखौ जुदि खोन्थायो ओइ बियो जोंनि फोरोंगिरि he is our teacher बियो जोंनि फोरोंगिरि our माने जोंनि लासै लासै मिथिलांगोन दै बरिया गो बिदिब्ला जों बयबो मिथिबाय हि माने मा बियो बयबो फराय He is a teacher he is a डक्टरबो जागोन he is a इन्जिनियारबो जागोन he is a फार्मारबो जागोन बियो सासे इन्जिनियारखौ मा होनना बुंगोन नोंसोरो he is an engineer बियो सासे डक्टर बा he is a मा बुंगोन डक्टर बिदिबा हिखौ मिथिबाय ना